नार्जारिनि बे आंनि पार्सनेल इउटुब चेनेलाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय। रायजो राजाफोर जों मैयाहाय मोनसे खामानि मावदोंमोन। बे खामानि मावनायाव गोबां सुबुंफ्रानो जोंनि खामानि मावनायखौ बाख्नायदों आरो मोजां मोनदों। थेंक इउ स' माच नोंथांमोना बैफोर खामानि मावनायावहाय मोजां मोननाय बा बाख्नायनायखौ कमेन्टखौ आं नुनो मोननायाव गोसो गोथार गोजोननाय मोनदों आरोना। आरो मोनसे खोथाया बेनो कि खायसे खायसे सुबुंफ्रा माने ओरैबायदि नेगेटिभ कमेन्ट होदों, माने जेलासि जानाय बायदि कमेन्ट होदों आरोना। ओमफ्राय आं सानो बेफोरखौ जे बेफोरबायदिया खायसे थाखायो थानाया, नङा होमबा? ओमफ्राय आं सानो अब्लाबो नैबेबायदि ससियेल वर्क खामानि मावनाय, बिथाङा येस गावनि पार्सनेलनिफ्राय होदों, नोंथांमोना मिथिखागौ, नङा होमबा? बेबायदि ससियेल वर्क खामानि मावनाय बिथाङा अलरेडि मा होनो सिगाङावनो बुंहरखादोंमोन बिथांनि दावराव जानायनि सिगाङाव कल डिटेल्स, कल रेकर्ड गासिबो दंजोबखायो। नोंथांमोना नांगौब्ला जों होनो हायो। नोंथांमोना दुखु मोननो गोनांथि गैया बेवहाय जे माबा मोनसे सोरबा मा होनोमोनलाय गावनि जिखिनि दावराव दावसि जादोंमोन बैखौसो बियो बोखारनो थाखाय बानायदों, बेबायदि नङा आरोना। मानो होनबा सिगाङावहायनो बिथाङा आंनो कल खालामनानै बुंहरखादोंमोन। सिगाङावनो आंनो कल खालामना बुंहरखादोंमोन आरो बिनि गेजेराव बेयाव जाखाबायमोन, फिक्स जाखाबायमोन। खालि मा आं टाइम होनो हायाखैमोन आरो लोगोसे माइरंखौबो जों मोनाखैमोन, जायनि जाहोनाव बे खामानिया जादों। नोंथांमोनहा गोबां सुबुंफ्रानो मोजां मोनदों दायो। थेंक इउ स' माच आंनि जेसेबांखिनि साबस्क्राइबारफोर आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय, मोजां मोननायनि थाखाय। नोंथांमोना गाज्रि मोनब्लाबो मोजां मोनब्लाबो दा बेवहाय मोनसे खोथाया ओरैबायदि मोनसे रायजो राजाफोर, बे गेमस्रि दैमारिया मदद होनायनि थाखायनो दिनै बे खैला मैलानि सिङाव थानाय सिसुबारि गामिनि रायजो राजाफ्रा माइरं 50 केजि मोनसे न'खराव मोननो हादों। मोजांबाबो गाज्रिबाबोथ' मोनदोंना, नङा होमब्ला? अब्ला बेफोरखौ जों बुंनानै मा लाब, नङा होमबा? नोंथाङा मोनैनि थाखायसो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो सानदों, नङा होमबा? ना मोनैनि थाखायसो बुंनो सानदों? गेमस्रि दैमारजों आं थांनानै मैयाहाय गोबां गोजोननाय मोनबाय बिथांजों खामानि मावनानै आरो बिथांजोंनो आं खामानि मावनानै होनो हानानै आंनि गोसोआबो गोबां गोजोननाय मोनबाय। थेंक इउ स' माच गेमस्रि, नोंथाङा मोनसे आंनो खामानि होदोंमोन। बे खामानिखौ मावफुंसारनायावबो नोंथाङाबो मदद खालामबाय। आं मोनसे बाथ्रा बुंगोन बेखौ कि गेमस्रिया बे खामानि मावनायखायसो जोंबो मैयाहाय खामानि मोनसे मोनलायबाय, नङा होमबा? जुदि गेमस्रिया जुदि होनाय नङामोनब्ला जों मोननाय नंलामोन। जों गावजों गाव माने मोजां मावलायनानै गोसोखौ गोजोन होलायनांगौ। जों बे जोनोमावहाय जों इसोरखौ बा अबंलावरिनि अननाय मोननो लुबैदोंब्ला जों गावजों गाव खामानि मावलायनानै, हेफाजाब होलायनानै, मदद होलायनानै गोसो गोजोनलाय होलायनांगौ आरोना। दिनै आं मोनसे गोसो गोथारै खामानि मावबाय, खामानि मावनानै गेमस्रि दैमारिनो मदद होबाय। गेमस्रि दैमारिया आंनि खामानि मावनायखौ नुनानै बिनि गोसोआबो गोजोनबाय। बेनि गोसोआ गोजोननाय लोगो लोगोनो इसोरा नुबाय, अबंलावरिया नुबाय, अके स' गेमस्रि दैमारिया गोजोनबाय नङा बा इसोरा गोजोनबाय। स' इसोरा गोजोनबाय मिन्स जोंनि बे जिउआवहाय बेबायदि इसोरखौ गोजोन होनो हाबाय थायोब्ला जों इसोरनिफ्राय आशीर्बाद मोनगोन आरोना। जों बेसेबां नांलाय खमलायबाय थाबावनो? बिथाङा मालाय साजा होजाखाबाय, जों मानो एसेबां बखिबाय थाबावनो? दावरावआ मायाव जादोंमोन? दावरावआ मायाव जादोंमोन? दावरावआ बेवहाय नों आंआनो बारा खालामलांनानै जालांदोंमोन। येस नंगौ, बिथाङा जि दावराव जाबाय, बिथांजों जाय मानसिया दावराव जाबाय, गोबां दावराव जाबाय, जों नुबायबो। होमबा बे दावरावखौ दावरावैनो लांबाय थानोसै नामा? आंनाव बिदि साननाय गैया दे रायजो राजाफोर। नोंथांमोनाव जुदि साननाय दङब्ला आं बेखौ मिथिला। आं सासे ससियेल वार्कार एबा जे ससियेल खामानि, समाजनि खामानि मावनो होननानै आं एसे ओंखारदों। बेयावहाय आं जुदि बैफोरबायदि हिंसा बाथ्राखौ लानानै जुदि आं खामानि मावोब्ला बे सासे ससियेल वार्कारनि गुन गोनां खामानि जागोन ना? नोंथांमोनानो बुंदो, बे सासे गुन गोनां ससियेल वार्कारनि खामानि जागोन नामा? कमेन्ट खालामना बुंबानो जाबाय। स' बिनिखायनो आं बैफोरबायदिखौ सानालासिनो, बैफोरबायदिनि सायाव आं जेबो बुङालासिनो डाइरेक्टलि आं मा खालामबाय? आं खामानि मावबाय। बिथांखौ मदद खालामनो थाखाय ओंखारलांबाय आरो बिथांजों खामानि मावनानै ओरैबायदि मोजां मोनबायना, थेंक इउ स' माच आरोना। बिथाङा लावदुमनि बार्थडेनि थाखाय बेखौ सिगाङावनो होनो थाखाय हरदोंमोन, खिन्थु आंनि थाखायसो माखासे समाव थाद'नो गोनां जाबाय। 1 थारिखनि सिगांनो बे खामानिखौ जोङो मावनांगौमोन, खिन्थु माइरंनि
अभाबाव माइरंखौ नागिरना मोनैनि खारनाव 102टा बस्ता बे धेमालि बाथ्रा 102टा बस्ताया बे धेमालि नङा आरो बेबो बस्ता नागिरबावनांगौ आरो बे बस्तायाव सोनांगौ माइरं नङा होमबा धेमालि बाथ्रा नङा स' बैफोर खामानिखौ मावनानै बैफोर खामानिखौ लानानै माने एसे गोबाव जाबाय आरो लोगो लोगो जानाय लोगो लोगोनो आं गेमस्रि दैमारिखौ खोन्थाहरबाय लेंहरबाय जों मैयाहाय थांबाय आरोना नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला बे खामानि मावनायखौ बै भिडिअ'आव थांनानै लाइक खालामहैथां आरो लोगोसे बेयावबो नोंथांमोना लाइक खालामनो हागोन गेमस्रि दैमारिजों खामानि मावनानै आं बिराद अपेन माइन्डेड मोनदों बिथांखौ एसेबांबो गाज्रि बायदि नुहुराखै खिन्थु बेवहाय खायसे मानसिफ्रा अहंकार लेभेलै बुंनानै बिथांनि गोसोखौ गुबुन लेभेलाव लांहोनो नाजादों बैबायदि लेभेलाव लांहोनो नाजानाङा हाजारखियानो जेसेबांखिनि गाज्रि जायानो मानो बिथांखौ मोजाङाव जुदि लाबोनो लुबैदोंब्ला जों बिथांजों मोजां खामानि मावनांगोन आरोना नोंथांमोना गेमस्रिखौ मोजां मोना गाज्रि बुङो आरो लोगोसे आं गेमस्रिजों जे गेमस्रिनि जे ससाइटियाव जे समाजाव जे दावराव दावसि जाना दं बै दावराव दावसिखौ आङो नोजोर आन्दाज खालामनानैबाबो आं बिथांजों मदद खालामबाय बिकज सासे समाज सिबियारि एबा सासे ससियेल वार्कारनि माइन्डआव बा गोसोआव बेबायदि थानो नाङा जे बे सासे मानसिया भाइरेल जाबाय बे मानसिया गाज्रि बिथाङा एसेबां गिदिर एमाउन्ट खैला मैलानि सिङाव थानाय सिसुबारि दैजों लोमसाव जाजोबनाय लस जाजोबनाय सुबुंफोरनो मदद होनो ओंखारदों आरो बे मदद होनो ओंखारनाय एसेबां गेदेर पुण्य खामानिखौ आं गारनानै आं थांनो हाखाया हाजारखि डिसलाइकआनो मारि हाजारखि मायानो मारि थांनो हाखाया स' आं नुदों आंथ' नुखादों आंनि भिडिअ'आवहाय गोबां मानसिफ्रानो लाइक होजोबदों जेरै सिगाङाव बेबायदिनो थिग दंजोबो आरो दायो नर्मेल जाजोबलांगासिनो दङ गोबां गोसो गोथारजों आं खुलुमबाय रायजो राजाफोरखौ दिनै आं मोनसे बाथ्रा खोनानो मोनबावदों माने माखासे सेंग्रा आरो सिख्लानि मोनसे भाइरेल जानाय आं बेखौबो बुंसै बे गेमस्रि दैमारिनि टपिकनि सायावनो बेबायदि दावराव जानाय बेबायदि भाइरेल जानाय आं दासिमबो मिनिनो ओंखारो मानो मिनिनो ओंखारो होनना बुङोब्ला एसेबां बुंबाय एसेबां आसि थुयै थुयै बुंबाय एसेबां आसि थुयै थुयै बुंनानैबो एसेबां गोरों गोरा जानानैबो दिनै बैबायदि खामानिखौ मावोब्ला एसे लाजिनो ओंखारो आरोना नोंथांमोनाबो सान जेनेबा बिथाङा अलरेडि मोनथिखायो बे समाज ससियेल मिडिया ओरैबायदि जाबाय भाइरेल दसेनो जायो आरोना जाय मानसिजों नोङो टाइम पास खालामनानै जुदि नों बैफोरबायदिसिम थांबाय अब्ला नोंनि लाइफआव खैफोदा जाखागोन बैबायदि नोंसो जानो हागौ बेजों टाइम पास सानदों बाट नोंनि लोगो पार्टनाराथ' टाइम पास सानदों बेथ' नङाना नङा स' बेनो मेन बाथ्राया आरोना रायजो राजाफोर बिनिखायनो मोजां मोनदों होननानै जानला मानला अभार क्लसलि थांनो नाङा आरोना जुदि नोंथाङा जुदि बे लाभ स्ट'रिखौ मोजाङै हेन्डेल खालामलांनो हायाब्ला दिनै नोंनि सोलेर गेलेनाय नोंनि लंथं पार्टस बेफोरखौ नुजोबनानै जि गोबां मानसिफ्रा एसेबां दावराव जाबाय लाजिनांगौ जाबाय सापस हमना ला सासे ओरैबायदि सुबुङानो आं सिगांनि बाथ्रा बुङाखै दे आं दासो नुदों आंनो दासो खोन्थादों सासे सुबुङा सासे मानसिनि भाइरेल जादों आरोना बे भाइरेल जानाय बाथ्राखौ आं बेवहाय बुंबाय आरोना स' माने बेसेबां भिडिअ बानायबावो थावनो बुंबाय गोबांनो बेफोरनि सायावहाय जे बेबायदि जानो हामा माया होननानै गोरों गोराखा आसि थुयै थुयै खोन्थाखाबावबाय अब्लाबो जुदि जायोब्ला अभार स्मार्टसो बुंगोन आरोना अभार स्मार्टसो बुंगोन नङा होमबा माबा मोनसे बाथ्रा बुंबा अभार स्मार्टसो बुंगोन रायजो राजाफोर थेंक इउ स' माच दसे सम आंजों थानायनि थाखाय बेवहाय आंना बेसेबां मा नुदों दे नोंथांमोना कमेन्ट डिजेबल जादोंना नोंथांमोना कमेन्टखौ नुवासैना आइ एम स' सरि कमेन्ट होनो हायासै नोंसोरो आं निमाहा बिनाय थाबाय कमेन्टखौनो होनो हायासै मानो होनबा आं कमेन्टखौ डिजेबल खालामफ्लांदोंमोन बिनि गेजेराव नोंथांमोना एबार फिन खेबसेबाव भिडिअखौ नायखांनायनि उनाव कमेन्टखौथ' होनो हाखागोनानो मोनसेल' बाथ्रा बुंबावगोन जों गावजों गाव खौसेथि जालायनांसिगोन रायजो राजाफोर दा सोरबा माबा मोनसे समाजनि सिबिनाय बा मोनसे खामानि मावनायाव सासे मानसिया हाख'वा जादों हनै अबेबा माबा माबि एरदेरनानै बाथ्राखौ बाहायो आं रन्जन दैमारि सारखौ सेलिउट खालामखाबाय रन्जन दैमारि सोमोन्दै आं भिडिअ खालामखाबाय गोबां जोंनि निउसावबो होखाबाय जोंनाव टाइम्स अफ बड'लेण्ड नोंथांमोना सार्च खालामनानै थां टप TOB बड' होननानै हो ओमफ्राय जुदि टाइम्स अफ बड'लेण्डखौ फुरा लिर मिथिबायना
आरो बिनि उनाव मर्निं बड'लेण्ड लिरनानै फिल्टार खालामनानै दिनैनि टुडे भिडिअ होनानै होबानो नोंथांमोना नुनो मोनगोन आरोना टाइम्स अफ बड'लेण्ड आरोना ओमफ्राय ससियेल आरो समाज सिबिनाय जोंनि खामानि मावनाया जों खौसेथि मावबासो जागोन आं हारसिङै जेबो हाया रायजो राजाफोर दा बुंसैलाय प्रकाश नार्जारिया जेबोखौनो माबायाखै ओरैनो जास्ट लाबोदोंल' नै बेबायदि नेग्लेक्ट खालामनाय रावखौ दा बाहाया आरोना माने गोबां मानसिफोरा माने खायसे माने बुजियो बाट बै मानसिफोरा खायसे मानसिफोरा आं बुंखादोंमोन रायजो राजाफोर मोनसे भिडिअआवहाय सोरबा सासे मानसिया 20 जन नायदोंब्ला साथाम साब्रै मानसिफ्रा लाइक मोजां मोननाय कमेन्ट होआलासिनो थादों आरो गाज्रि कमेन्ट होफ्लांबाय अब्ला बै गाज्रि कमेन्ट होफ्लांनायखौनो नायनानै बिदिनो थांबाय थासिगोन गाज्रि बुंलांबाय थासिगोन गाज्रि बुंलांबाय थासिगोन आरो बे गाज्रि बुंनाय बाथ्राखौनो नुनानै कमेन्ट खालामग्रा जायफोर गोदान भिजिटर्स फैयो गोदान सुबुं फैयो अब्ला बैसोर सुबुंफ्रानो मा खालामसिगोन बै बे कमेन्टखौ नुनानै भिडिअखौ नायजोबालासिनो बे मानसिया गाज्रि बुंगोन मानसिया बे माबा मोनसे खालामदों बिनि थाखायनो होसिगोन बेबो नाङा फाङा बुजिया हसिया जेबो भिडिअखौनो नायजोबालासिनो बेबायदि जायो आरोना जिखियानो हक माखासे सुबुंफोरा जोंनि माखासे बाथ्रा भिडिअनि सायावहाय लानानै जियानो बुङा मानो जियानो बाथ्रा बाहाया मानो मोनसेल' गोसोआव साननानै लाबानो जाबाय जि खामानि मावदों बे रायजो राजानि थाखायनो मावदों गोमस्रिया बिथांनि पार्सनेल लाइफ जेसेबांखिनि दावराव दावसि बे दावराव दावसिखौबो दोनथ'लायनानै बिथाङाथ' बे दावराव दावसिनि सिगांथ' आंनाव कल खालामना बुंहरदोंमोन नालाय अब्लाथ' बे समाव बे बुंनो हायोमोन आंथ' एनाउन्स होआखै आंथ' बेखौ बुंनो हायोमोन जे आं जे माने आंनि लावदुमनि आं एवार्ड होनो नागिरदोंमोन आं दा होना माने डनेसन होनो नागिरदोंमोन आं खिन्थु दायो होनो हाला नङा होमबा आं दायो होनो हाला दावराव जाखांनायनि उनाव बिदिथ' बुंनो हायोमोन खिन्थु बिदि बुङाखै बिथाङा गावनि सिङाव दावराव जानायखौबाबो गावनि सिङाव दावराव जानायखौबाबो दोनथ'नानै लाजिनायखौ दोनथ'नानै बिथाङा ओंखारबोबाय मानो होनबा गोबां सुबुंजों बखिजाबाय बिथाङा गोबां सुबुंजों बखिजाबाय साननानै नाय मोनसे खोथायाव आरोना नोंथांमोना साननानै नाय बिथाङा बेसेबां समाव बै समाव बेसेबां लाइक मोनोमोन दायो बेसेबां लाइक मोनोमोन बेखौबो नायबानो जाबाय डिसलाइकआबो 1000 थांखायो आं नुदों गोबां मोजां सुबुं मोजां मोनग्राबो दङ गाज्रिबो मोनग्रा दं खिन्थु मोजां मोनग्रा सुबुंफ्रा कमेन्ट खालामनाया खम जायो गाज्रि मोनग्राफ्रा कमेन्ट खालामनाया बारा जायो जायनि जाहोनाव बैखौ मेजारमेन्ट खालामनायाव गोबां माने रोखोम नुनो नागिरो आरोना जोंनि भिडिअआ लाइभ स्ट्रिमिं जानाया गासै 264 जाबाय भिउआ खिन्थु लाइकआ 272 आरोना गोबां नै दायो 275 जाबाय भिउआ स' गोजोननाय थाबाय रायजो राजाफोर नोंथांमोननि बे लाइक आरो नोंथांमोननि बे भिउखौ नुनानै आंनि गोसोआबो गोबां गुदुं जायो बेबायदिनो नोंथांमोना सापर्ट खालामबाय था मदद खालामलांबाय था भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै शेयार खालामबानो जाबाय जाहाथे नोंथांमोननि बे गोसो गुदुं खालामनाया जोंबो माबा खालामनो हायो रायजो राजाफोर आंना गोबां दासान्दि हरनि बिराद लेट उन्दुगासिनो दं जायनि जाहोनाव आंनि सोलेरा नैबे देहा मोखांफ्रा राननाय जादों रायजो राजाफोर नोंथांमोना जोंनि खामानि मावनायखौ मोजां मोनोब्ला डिसक्रिपसनाव जोङो माखासे होदों आं बुंनाबो लानो बोरैबा मोनो जुदि नोंथांमोना होनो गोसोब्ला नोंथांमोना थांनो हागोन डिसक्रिपसनाव थांनानै मदद खालामहैनो हागोन आरोना आं बेखौनो बुंनानै गोसो गोथारै खुलुमनानै दोनथ'नाय थाबाय थेंक इउ सो माच रायजो राजाफोर खुलुमनाय थाबाय स' दिनैनि दिना बेनो एसेनोसै प्रकाश नार्जारि इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय बाय भिडिअखौ नायदोंब्ला मोजां मोनदोंब्ला बे भिडिअखौ स्टेटासआव हो फेसबुकआव शेयार खालामना हो गेमस्रि दैमारि थेंक इउ सो माच सेल्युट खालामो बिनि गेजेराव अराय सम जों माबा मोनसे फिउचाराव खालामबावनो हायोब्ला जों बेखौ खालामलांबाय थागोन मावलांबाय थागोन येस आं बेयाव नोंथांनि पार्सनेल जिखिनि दावराव जाथाय जादों बेफोरजों जेबो माबा लेनदेन गैया समाजनि खामानि मावदोंब्लाथाय येस नोंथाङा आंखौ बुंबानो जाबाय नोंथांजों सापर्टआव आं दं थेंक इउ सो माच